गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौराङाव दङ सानमा ब्रह्मआ आमेरिकायाव मोनहैबाय। बावैसो सिगां रासियानि मस्क'आव देरहासार जाबोनो हानाय क'क्राझार हालादलानि उसु गेलेगिरि राकेश ब्रह्मनि फिसाज्ला सानमा ब्रह्मआ 7 जुलाइनिफ्राय 17 जुलाइसिम 2022 खालाराव USA नि बेरिंहाम आलाबामायाव जानो गोनां वर्ल्ड गेम्सआव गेलेनो थाखाय थांनानै दंहैयो। मिजिंथियो बिथाङा मोजाङै गेलेनो हागोन आरो देरहासार जानानै गावजों लोगोसे हारि आरो हादरनि मुंखौ लाखिनो हागोन। सासे गोख्रों समाज सिबियारि थामहिनबा सुबुं सिबिनायाव गावखौनो बावसोमनायनि थाखाय आसाम सरकारनिफ्राय आसाम गौरव बान्था मोननो हानाय कल्पना बर'नि हरखाब रुंसारि जानाय खौराङा रायजोनाङै दुखु मोनहोदों। बिथांनि समाजनो होलांनाय बिहोमाया जों बयनिबो थाखाय आदर्श जानानै थागोन। उदालगुरि जिल्लानि रौता हालामनि बालिसिया गामिनि थागिबि आसाम गौरव 2022 बान्था मोनगिरि मुर्सिमा कल्पना बर'आ केन्सार बेरामजों भुगिनांना बे बुहुमखौ अरायनि थाखाय नागारलांबाय। आसाम गौरव कल्पना बर'खौ आसाम सरकारा रायजोआरि मान होनानै जोबथा बिदाय होबाय। 25 नं बागानपारा बियावनि बेन्दोंआव थानाय डिस्टिंक्शन स्टार आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिखौ सामलायो मानगोनां अरुण दास बिथाङा। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो बिटिआरनि बुंथिगिरि मानगोनां काथिराम बर' बिथाङा। लोगोसेनो बाहागो लायो गौतम दास, गोरायुं टमटमा आनसलिक जौमा फरायसालि थांखिजानाय आलासि पबेन देउरि, आइएस बाक्सा आरो मानगोनां गाहाय फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। सत्यरन्जन बरा नोंथाङा धोरोमखौ लानानै बेले बेजे बिबुंथि लाखिनायनिफ्राय जानगाराव थानांगौ सामोल होदों लरेन्स इस्लारिया। सत्यरन्जन बरानि धोरोमनि सायाव बेले बेजे बिबुंथि होनायनि सायाव MLA लरेन्स इस्लारिया फिनजाथाय होदों। गोदो गोदाय आजौ आजै समनिफ्रायनो बर'फोरा गुबुन गुबुन धोरोमखौ सिबियो। नाथाय बे समाव हिन्दुत्वबादि दैदेनगिरि सत्यरन्जन बराया बबे गुदुं सिंनिफ्राय ओंखारबोना बर' हारिनि गेजेराव बाथौ धोरोम आरो ख्रिस्टियान धोरोमखौ लानानै बेले बेजे थासारि लाबोदों। बर' हारिनि बर' हारिमु खाम जथा सिफुंखौ लानानै बिबुंथि होनांगौनि मोन्थाय गैया। बे बाथ्राखौ बुंदों क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। बाक्सानि मुसलपुराव माहारियारि ना फिसिग्रा सान फालिदों। सा 68 ना फिसिग्रा सुबुंफोरनो 20,000 राङारि चेक राननानै होदों बिफाना। दिनै माहारियारि ना फिसिग्रा सान 10 जुलाइ। रायजोनि गुबुन गुबुन ओनसोलफोरजों लोगोसे बिटिआरनि बाक्सा जिल्लानि मुसलपुराव BTCनि ना फिसिग्रा बिफाननि बानजायनायाव माहारियारि ना फिसिग्रा सानखौ मेहेरगोनां हाबाफारिजों फालिनाय जायो। माहारियारि ना फिसिग्रा सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै बिटिआरनि गंबा जिल्लानि सा 68 ना फिसिग्रा मुलाम्फायारिफोरनो 20,000 राङारि अनसुंथाइ चेक राननानै होदों बिफाना। बे हाबाफारियावनो BTCनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म, BTCनि सेक्रेटारि नरेन चन्द्र बसुमतारी आरो ना फिसिग्रा बिफाननि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरि अफिसारफ्रा बाहागो लायो। उदालगुरि जिल्लानि बालिसिया गामिनि अंगनाबादियाव खामानि मावग्रा मुर्सिमा कल्पना बर' बिथांनि हरखाबै रुंसारि जानायाव बिटिआरनि चिफ प्रमद बर', आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो गोबां गेदेमा सुबुंफ्रा गोथौ दुखु मोननाय फोरमायो। मख'नो गोनांदि बिथाङा समाजाव होनाय गावनि बिहोमानि थाखाय आसाम सरकारनिफ्राय 2022 मायथाइनि थाखाय असम गौरव बान्थाखौ मोननो हादोंमोन। बिथांनि जिउ गोमालांनाय नखरनि सोद्रोमा बिथांमोननिसिम प्रमद बर'जों लोगोसे डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। लोगोसे गोमालांनाय जिउमानि थाखाय आरज गाबदों। दानिया फैदो जोबथा खौराङाव। क'क्राझार जिल्लानि जारबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UN एकाडेमि जारबारिनि बानजायनायाव देग्लायनि 2022 मायथाइनि मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिनाय फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जायो। दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुर्सि परसुराम बसुमतारी सामलायनाय बे मेलखौ बेखेवनानै होयो क'क्राझार जिल्ला एबसुनि मानगोनां गाहाय नेतारि मुर्सि काम्पा बसुमतारीया। गाहाय आलासि महरै बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां गाहाय नेतारि मुर्सि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों फरायसाफोरखौ थुलुंगा होयो। फुंखा सुबुं महरै बाहागो लायो गसाइगाव BEd फरायसालिमानि गोरायुं डक्टर अजित बर' बिथाङा आरो फरायसाफोरखौ फरायनायनि थुलुंगाखांनाय आरो जिउ राहानि फारसे बिबुंथि लाखियो। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।